News24Bodoland चैनलनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। नैबे समाव जोङो जोंनि स्टुडिय'आव आंखौ लाना फैदों जोंनि बे ओनसोलनि सासे जौगाफुनाय बे मेथाइनि बिथिङावनो जा मोसानायनि बिथिङावनो जा बिथाङा जोबोद आखा-फाखा दा बेखायनो जोङो बिथांखौ रायजो राजानि सिगाङाव सिनायथि होनो थाखाय बिबान खावलायदों। बिथाङानो जाहैबाय थरायना जुरि बर' बिथांखौ आङो जोंनि स्टुडिय'सिम बरायबाय आरो बिथांजों लोगोसे दिनैनि नैबे News24Bodolandनि चेनेलनि गेजेरजों जोङो मिथिनो नाजागोन जे बिथाङा बोरै बोरै हारिमुनि बिथिङाव आगान सुरखो आरो बे आगान सुरनो थांनायाव मा जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों बेनि बागैबो जों गुवारै मिथिगोन आरो बेखौ मिथिनायनि सिगाङावनो जोङो बिथांनि खुगानिफ्रायनो मिथिनो नाजागोन जे बिथांनि न'खरनि गासै सोद्रोमा बिथांमोननि सिनायथिखौ जोंनि बे News24Bodolandनि गेजेरजों जोङो सिनायथि लानि दा बेखायनो गिबियावनो आं खुलुमबाय। दा नैबे समाव जिहेथु जों मिथिखाबाय नोंथाङा उन्दै समनिफ्रायनो मोसानाय बिथिङाव खोब माने गोसो गुदुंमोन दा बेखायनो नैबे बेखौ मिथिनायनि सिगाङावनो नोंथांनि सिनायथिखौ रायजो राजानि सिगाङाव जोंनि बे नायगिरिनि सिगाङाव होग्रोनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय, आं जुरि बर'। आंनि गामिया टक्लापारा, डिस्ट्रिक्ट उदालगुरि। जोंहा गासै न'खराव 7 आइ, आफा, आं, फंबाय, ओमफ्राय जोंहानि आनै। बेनिफ्राय दायो बेसेबांसिम फरायनाय जाखो? आङो डिग्रिया आंना डाबल जाबाय। गिबियाव आं पल साइन्सआव खालामदों, ओमफ्राय आङो कथक डान्सआव आं डिग्रिखौ कमप्लिट खालामबाय। मोननै डिग्रि लानो हादों, जाय डिग्रिखौ लानानै जों गोग्गानो हायो आरो बेजों लोगोसे मा बिथिङाव दिनै मुं खामायनो हाखौ बेखौबो एसे बुंदेरबा मोजां जायो। गिबियावनो आङो मा बुंनांगौ दा, मोसानायावबो मोजां मोनोमोन आङो, लोगोसे मेथाइ खननाय, बिदिनो ड्रामा, गासैयावबो माने आङो बिराद गोसो गुदुं आरो। गिबियावनो आं मोसाखायोमोन, ओमफ्राय दाहाय आङो मेथाइ खननायजों लोगोसे ड्रामाखौबो आं स्टार्ट खालामगासिनो। नैबे समाव जोङो बिथांनि सोलोंथाइनि बागैबो मिथिनो नाजागोन जे नोंथाङा बे सोलोंथाइ बिथिंखौ बबे फरायसालिनिफ्राय जागायजेनामोन आरो बबे कलेजाव बा जौमा फरायसालियाव मा डिग्रि लाखो बेखौ एसे जोंनि नायगिरिफोरनो एसे बुंनो होबा मोजां जायो। गिबियाव आं उन्दैयाव क्लास 1 निफ्राय 4 सिम आं गामिनि फरायसालियावनो फरायदों, ओमफ्राय इमि स्कुलखौ भेरगाव बालिका स्कुलाव फरायदों, ओमफ्राय आङो जेब्ला कलेज मोनो आङो टंलायाव फाइन आर्ट कलेजाव फरायदोंमोन, बेनिफ्राय जेब्ला आं डिग्रि मोनो अब्ला आं खैराबारि कलेजाव आं डिग्रिखौ कमप्लिट खालामो। मेट्रिकखौ आङो के बरुवा गार्लस हाइ स्कुलनिफ्रायनो खालामदों, भेरगावनिफ्राय। ओमफ्राय आङो नेक्स्ट डिग्रिखौ कथक डिग्रिखौ मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज क'क्राझारनिफ्राय कमप्लिट खालामदों। बेनिफ्राय कलेज लेभेलाव बबेयाव कमप्लिट जाखो? आंनि कलेज लेभेला ओइस लेभेला आंना टंलायाव कमप्लिट जादोंमोन, फाइन आर्ट कलेजाव। ओमफ्राय डिग्रिया खैराबारि कलेजाव, बेनिफ्राय आरो सेकेन्ड डिग्रिया क'क्राझाराव। जों मिथिना मोनबाय जे बिथाङा मेट्रिक उथ्रिनायनि उनाव हायार सेकेन्डारिखौ टंला फाइन आर्ट कलेजनिफ्राय खालामदों आरो बेनि उनाव कलेज डिग्रिखौ लादों एबा BA डिग्रिखौ लादों खैराबारि जौमा फरायसालिनिफ्राय आरो बेनि उनाव जों नुबाय गथ'खौ बिथाङा बुंबाय जे क'क्राझार फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय बिथाङा बावैसो लाखांबाय दा बेनिखायनो जोबोद जोङो गोग्गानाय मोनदों। बेनिखायनो जोङो News24Bodoland जानानै बिथांनि गोजोन जिउ हास्थायनायजों लोगोसे गोलाव जिउ हास्थायदों जे फैबाय थानाय समफोराव जाहाथे मोजाङै मोजां गोजौ थाखोसिम आगान सुरलांनो हायो बेखौ जोङो मिजिंथिबाय। बेजों लोगोसे नैबे समाव मिथिनो नाजादों गिबियैनो जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम बिथांमोना जिहेतु जोङो मिथिबाय जे मेथाइनि बिथिङाव बिराद माने गुवारै एसे माने
जायगा दङ हिसाबै जों मेथाइ खोनासंनो लुगैदों दा बिथांनि एसे नोंथांनि खुगानिफ्राय जुदि एसे बुंनानै होयोब्ला खननानै होयोब्ला जोंनि नायगिरि बिथांमोनाबो मोजां मोनगोन दा बिदिब्ला जोङो बिथांनि खुगानिफ्राय जों एसे मेथाइ दोंसे खोनासंनि आंनिनो खननाय मेथाइ आङो खननो लुबैदों जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ थांखिनानै नोंनि खुगानि रावा गुथाल सोमजिहोबाय सिरि मोनखांबाय उन्दुस्रिनाय बर'फोरा जोबोद गोजोनथाव जोबोद समायना मिलौदो देंखो बा टिउन जों खोनागोन बेजों लोगोसे जों नैबे समाव बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जिहेतु बिथांखौ जोङो मिथिना मोनबाय जे कटगाव आरो क'क्राझार फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय बेखौ लाखांबाय दा बेनिखायनो मोनसेया जाबाय मेथाइ आरो मोनसेया जाबाय मोसानाय जाय हारिमुआव जोङो बुंनाय जादों हारिमुआ हारिनि सिनस्रि आरो बेखायनो बे सिनस्रि बायदि मोननै बिथिं नैबे समाव जों मिथिना मोनबाय जे मेथाइ आरो डान्स एबा मोसानाय दा बेखायनो बे मोननै बिथिङाव बबेखौ बांसिन प्रेफारेन्स होगोन आं मोननैखौ माने मोनसे जायखिजाया मोननैनि गेजेराव आं मोनसे सायख'नो होननानै बुंब्लाथाय आङो सायख'नो हानाय नङा आङो मोसानायावबो जोबोद मोजां मोनो मोसानायखौबो आरो लोगोसे रोजाबनायखौबो आं जायखिजाया मोसानायजों लोगोसे रोजाबनायखौ मोननैखौबो लांफानो सानो अब्लाबो जों नुदों जे मोनसे स्टेज शो खालामनो गोनां जायोब्ला जों नुदों माने सासे मेथाइ खनगिरिया एसे मोसानानै जुदि मेथाइ खनोब्ला हयथ' बे जितु बै कालचार बा हारिमु बे खोब माने गोहोमसिन जायो होननानै जोङो बेखौनो नुदों दा अब्ला दा बेखौ सानदों नामा जे मोननैनि बिथिङाव जेनेबा हमनानै ला खिन्थु जों मिथिबाय बबेबा मोनसे स्पेसिफिक मोनसेयावसो माने मुंदांखा जायो दा नोंथाङा मोननैबो बिथिंखौ लोगोसेनो लांफानानै मोननै बिथिङावबो मुंदांखा जानो लुबैदों नामा बेखौनो होननानै सानगोन आंबो बेखौनो आं बुंगोन जे जायखिजाया मोनसेयाव नोङो गोसो होनानै खालामब्लाथाय माब्लाबा फेलारबो जानो हायो फेलारबो जागोन बिनि थाखायनो जायखिजाया जेराव आंहा गोसो आंनि एमआ माने मेथाइजों लोगोसे आङो मा बुंगोन मोसानाय आंनि हारिमुखौ आङो लांफानो आं लुबैदों आं बेखौनो आङो गावनि एम हिसाबै आं लादों बिदिब्लाथ' मेथाइ खननो थाखायबोथ' जों जिथु माने सारेगामा बेखौबोथ' सोलोंनो गोनां जायो दा बेहाय नोंथाङा बुंबाय जे कटगाव दायो डिग्रिखौ लाबाय दा बिनि सिगाङाव बे कटकजों लोगोसे बे मेथाइआ बोरै फैखो कथकखौथ' आं मोसाखानायाथ' मोसाखायोमोन बेनिफ्राय जोंनिया आङो कथकखौ उन्दैयावनो लादोंमोन क्लास 5निफ्राय लादों आं कथकखौ अब्ला आङो मनरमा बायद'नि स्कुलाव आं लादोंमोन भेरगाव नवमालिका संगीत विद्यालय बिनिफ्राय लादोंमोन बेयावहाय मेथाइ खननायबो दंमोन नालाय बिराद मोजां मोनोमोन माने बिसोरनि सुर बोनाय मानायखौ बेनिफ्रायबो ओमफ्राय न'आव बुंफैबाय आङो माने मेथाइखौ बिदिबो खननो गोसो जादों आं लानोसै होननानै ओमफ्राय आंहा मेथाइखौबो आङो माने जागायजेनबायमोन आरोना खिन्थु मेट्रिक एग्जामा ग्रोब गोग्लैना होबाय बेनिखाय आङो थाद'नाय जाबाय बेनिफ्राय थाद'नो आङो माने भकेलाव माने आङो कमप्लिट खालामनो हायासै आंनि डिग्रिखौ बिदिब्ला नैबे समाव मेथाइनि बिथिङावबो जिहेतु बिथाङा खोब मोजाङै माने गारां खननो हायो दा बे बिथिङाव जोङो दान्दिसे समनि उनाव आरो गोबां मिथिबावगोन बेखायनो नैबे समाव एसे ब्रेक लानो लुबैदों फैफिनबाय जों दंबाय थायो जों दहायनो बुंखादों जोंनि ओनसोलनि सासे जौगाफुनाय मेथाइ खनगिरि मोसागिरि दा बेखायनो जुरि बर' दा बेखायनो नैबे समाव जोङो बिथांजों आरो माखासे गुवार हारिमुनि बिथिङाव जों सावरायगोन दा नैबे समाव बिथांनिफ्राय आरो मिथिबावनो लुबैदों जिहेतु जोंनि बर'नि जि मोसानाय बे मोसानाय मुसुरनायफोरा माने नेचारेलजों फैनाय बा मिथिंगाजों फैफानाय दा बेखायनो मिथिंगानिजों फैफानायब्ला दिनै जिखुनु नोंथाङा बुंबाय जे कथक नृत्य
जिहेतु मोनदाइन मोसानाय दङ बे मोनदाइन मोसानायनि मादाव जोङो कथक नृत्यबो मोनसे बाहागो आरो बे बाहागोजों जेखिनि बिसानाव फोसाबनाय आरो फोसाबै मोसानाय जिहेतु जोंनि बर'नि फोसाबै मोसानाय अब्ला बे फोसाबनाय मोसाजों जोंनि फोसाबै मोसानाया जायखौ जों शास्त्रीय नृत्य होनना बुङो बे शास्त्रीय नृत्यजों बर'नि मोसानायजों माबायदि जेनेरेसनफोरनो गोदान जोलैफोरनो माबा होनो हागोन नामा मोसानायनि बिथिङाव गिबियावथ' जोंनिया कथक डान्सआथ' गासै फर्मुलाजों थांखानायखा ओमफ्राय जोंनिया बर' मोसानाया फर्मुलाजों फैयाखैब्लाबो दा फैगासिनो लिरनाय महराव दा फैबाय मा होनना बुंगोन आंनिफ्राय जों मिथिनो नाजागोन जे नैबे जिखिनि माने क्लासिकेल डान्स होननानै बुंदों इंराजियाव जोंनिखौ माने क्लासिकेल बुंनाय लोगो शास्त्रीय नृत्य आरो बे शास्त्रीय नृत्यखौ जायफोरखौ जों फोसाबनाय होननानै बुङो बर'आव दा जोंनि जाबाय फोसाबै दा बेखायनो बे फोसाबै आरो फोसाबनाय बे मोसानायफोरखौ बोरैहाय नैबे गोदान जोलैनो होनो थाखाय माबा लामाफोर दं नामा सोलोंनो थाखाय लामा दं नामा नोंथांनिफ्राय एसे गिबियावथ' कथक डान्सआ कथक डान्सखौ लानानै कथक डान्स आरो लोगोसे क्लासिकेल बेनिफ्राय जोंनि फक डान्सखौ लानानै कथकआथ' जोंनिया थाखाबाय गासैबो ताल लय लिरनाय गासैबो फर्मुलाजों थांनायखा दाहाय जोंनिया बर'आबो बर' फक डान्सआबो क्लासिकेल महरै फैबाय दाहाय बेयाव जोंनि फाइन आर्टस कलेजाव बेनि क्लासखौ होगासिनो दङ थारमाने बिदिब्ला गुबुन हारिनि मानसिफोराबो सोलोंनो हानाय खाबुखौ मोनबाय गुबुन हारिनि मानसिफोराबो बेखौ सोलोंनायनि खाबुखौ मोनबाय नोंथांमोनाबो सोरबाफोर गोसो गुदुं दंब्ला फक डान्सआव लाहैनो हागोन फक डान्सखौ लोगोसे थिउरिजों लोगोसे प्रेक्टिकेल मोनफागोन फाइन आर्ट कलेज क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज बेयावहाय थांब्लानो नोंथांमोना बेखौ सोलोंनायनि खाबुखौ मोननो हागोन जोबोद मोजां खोथा बुंदों जोंनि बर' हारिनि उन जोलैफोराबो एसे सोलोंनो नाजानांगोन जेरैबायदि मोसानायनि गेजेरजों मुलुगनां मुंदांखा जानो हायो आरो बिनि बिदिन्थिखौ नायोब्ला जों नुनो मोनो गोबां दङ दा बे हिसाबैनो कथक नृत्यजोंबो जिहेतु बे फोसाबनाय मोसानायफोरजों मुंदांखा जानो हायो दा बेखायनो जोंबो जोंनि बर'नि जे हारिमु मोसानाय बेखौबो एसे मुलुगाव जों गोसार होनो हागोन दा बेनि थाखाय नांगोन जोंनो बै उन जोलैफोरा नांस्लाबनाय नङा होमबा दा बेखायनो नाजायोब्ला हागोन दा जोङो बिथिं नाजाबावगोन जिहेतु जों नुबाय जोंनि गेजेराव बै जायफोर माने क्लासिकेल डान्सफोरखौ लानानै मुंदांखा जानाय खुब खम सासेल'खौ आं एसे गोसो थांदों नैबे भारत नाट्यम जे सायाश्री बसुमतारी जोंनि बिथाङाबो माने एसे बे मोसानायनि बिथिङाव गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै बर'नि जे गाननाय जोमनाय बेफोरखौबो एसे दिन्थिनो हादों बेनि थाखाय जों गोग्गानो गोनां गोग्गाथाव दा बेखायनो आसा लाखिदों दा नोंथाङाबो फैबाय थानाय समफ्राव जाहाथे जोंनि ओनसोलखौ बा बर'नि जि गाननाय जोमनाय बेखौबो एसे कथक मोसानायजों दिन्थिनो हायो आं बेखौ मिजिंथिबाय दा बेनिखायनो नैबे समाव बिथांनि गोबां खोथाफोरखौ जों सावरायबाय थागोन खालि नोंथांमोना नायबाय था निउस 24 बड'लेण्ड नैबे समाव जिहेतु बिथाङा कथक मोसानायाव डिग्रीखौ लाखांबाय दा बेनिखायनो नैबे समाव जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम जोङो कथकनि बे सोलोंहांनाय जायखौ जों ABCD होनना बुङो दा बेखौ एसे नोंथाङा खुगाजों बै फर्मुलाखौ एसे आवरायना होयोबा मोजां मोनगोन औ कथक सोलोंनायनि सिगाङावनो गिबियावनो नोंथांमोना बिनि ताल लयफोरखौ मिथिनांगौ गिबियावनो कथकआव फार्स्ट त्रितालखौ फोरोंनाय जायो त्रितालनि ताला जाबाय ता थै थै तत आ थै थै तत बेखौ आथिंजोंबो खालामनाय जायो आं नोंथांमोनखौ उनाव मोसानायनो देखायगोन बिदिब्ला जोङो निउस 24 नि नायगिरि बिथांमोनखौ खावलायगोन बिथांनि मोसानायखौ जोङो दिन्थिगोन नोंथांमोना खालि नायबाय था निउस 24 बड'लेण्ड
कथकल' नङा बेजों लोगोसे बर' मेथाइजों गुबुन जायगाफ्राव थांनानै गोदान मेथाइजों मुंदांखा जाबोदों दा बेखौबो जों मिथिनो दा बेनिखायनो बिथांनि खुगानिफ्राय जों मिथिनो नाजादों दासिमलागै बबे जायगाफ्राव बर' गोदान मेथाइफोरखौ मोसानानै दिन्थिबोखो बेनि बागै आङो कथक डान्सजों लोगोसे फक डान्स ओमफ्राय मडार्न डान्सखौबो आं मोसादों फक डान्सखौ आङो जोंनि जायगायावनो जेरै क'क्राझार बाक्सा चिरां बेयाव मोसादों खिन्थु आङो फक डान्सखौ जोंनि आउट अफ आसाम थांनानै जोंनि मोसानायखौ माने दिन्थिफुंनो गुबुन मानसिफोरनो दिन्थिफुंनो आं खाबु मोनदों बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनो गावखौनो आङो गिबियाव दिल्ली महाराष्ट्र जयपुर बिहार बेफोरावबो बर'नि मोसानायखौ दिन्थिनो मोनदोंमोन औ बेफोरावबो आङो माने आं होनजाया जोंनि ग्रुप दङ ग्रुपाव थांनानै जोंनि मोसानायखौ बर' फक डान्सखौ दिन्थिफुंनो थाखाय जों खाबु मोनदों आरो बेनि अनगायैबो जिहेतु मेथाइबो खनो नालाय मेथाइफोरखौबो खननो जायगा मोनदोंमोन नामा मेथाइफोरखौ बेवहाय आङो खननो बिदि खाबु मोनासै आउट अफ आसाम खिन्थु जोंनि आसामावनो आङो खनदों आरो बिदिब्ला जोङो नैबे समाव बिथांनिफ्राय आरो बिथांनि बयनिख्रुइ मोजांसिन मोननाय मेथाइखौ जोङो एसे खोनासंदोनि आं एसामिस मेथाइ मोजां मोनो मेथाइ खननोबो मोजां मोनो आं मेथाइखौ खनना होनोसै अखम देखर बागी सारे सुवाली झुमुर तुमुर नसीब फरो धेमाली हे सम्पन्न হয় মোরে নাম সামেলি हे सम्पन्न হয় মোরে नाम सामेली जोबोद गोजोननाय बावहरदों बे मेथाइआ बावैसो नैबे लकडाउननि समाव जोबोद भाइरेल जादों जिहेतु अन्तरा बिथांमोना बेबायदि खननानै अन्तरा नन्दि बिथांमोना खननानै जिहेतु माने बिराद भाइरेल जादों बेखायनो बे मेथाइआ बयजोंबो अनसायजाथाव आरो जानो हागौ जोंनि नायगिरि बिथांमोनाबो बिथांनि बे हारसा मेथाइनि जि जागायजेननाय बेखौ खननानै थाखाय गोजोनदों आरो जोंथ' मिथिगौ बिथाङा हारसाल' नङा असमियाल' नङा गुबुन रावनि मेथाइजोंबो बिथाङा खनो दा बेखायनो नैबे समाव मोनसे जिहेतु बयबो हिन्दी मेथाइखौ मोजां मोनो दा बेनिखायनो जानो हागौ बे जायफोर एसे राव रोंनो रोंबाय बिथांमोनाबो हिन्दी मेथाइखौ मोजां मोनो जेब्ला दा नैबे समाव जोंनि नायगिरि बिथांमोनाबो जिहेतु बिथांखौ जों खाथियाव मोनदों बेखायनो नैबे खाबुखौ लानानै हिन्दी मेथाइ एसे रोजाबना होयोब्ला जोंनि नायगिरि बिथांमोनाबो गोजोननाय मोनो दाथ' बैसागु सममोन नाथाय बैसागुआव कर'ना भाइरासनि थाखाय रंजानो मोनासै मेथाइफोरखौबो स्टेजाव माने बुंगोन खननायखौ नोंथांमोना इन्जय खालामनो मोनासै जोंबो नोंथांमोनजों इन्जय खालामफानो मोनासै बिनि थाखायनो आं मोनसे हिन्दी गासैयावबो सोलिखायो स्टेजाव बेखौनो आं खननो लादों हे जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो जिलेले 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 आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो जिलेले बुबा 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 महबूबा नए नए मस्ती में और दिल डूबा कभी कभी पले मिले हस्ती में आओ झूमो नाचो गाओ मस्ती में जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो जिलेले बेजों लोगोसे जोबोद माने साबायखर बावहरदों बे हिन्दीनि दानिया जों नुबाय दानि गोदान जोलैफ्रा स्टेजाव खिन्थु बै लता मंगेशकर मोननि किशोर कुमार मोननि बेबायदि मेल'डि मेथाइखौ जे खोनासङोब्लाबो एसे बानायखौ जों नुयो खिन्थु रक स्टाइलनि जेसेबांखिनि मेथाइफोर दङ बेखौ जोङो दानि गोदान जोलैफ्रा जोबोद अनसायो दा बेखायनो बिनि नैबे समाव मोनसे
रक स्टाइलनि बे मेथाइखौ खनना होनो थाखाय साबायखर बावहरदों आरो जोङो दानसे सम ब्रेक लानि आरो ब्रेकनि उनाव जोङो बिथांनिफ्राय आरो गुबुन गुबुन हारिनि मेथाइखौ खननानै जिहेतु बिथाङा मोजां मोनो बा जोंनि ओनसोलाव खनगासिनो दं बेखायनो बिथांनिफ्राय नेपालि मेथाइखौ जोङो खननो बिथांखौ खावलायगोन दा बेनिखायनो बिथांखौ साबायखर जानो खावलायदों नेपाली खननो खावलायनाय लेखा आं एसे सर्ट खनना होनोसै नाच भालो पोखरीको छेउ छेउ नाच भाले पोखरीको छेउ छेउ नाच भाले आहा डाली डाली थुकुराले बासेको कुरा डाली थुकुराले बासेको कुरा बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव जिहेतु गोबां साहा बागिचा दङ साहा बागानफोर दङ आरो बे साहा बागानफ्रावबो माने गोबां माने आदिबासि रायजो राजा दङ दा बेखायनो नैबे समाव आदिबासि मेथाइ एसे खनना होयोब्ला मोजां ओ संगी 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 हे संगी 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 जियो संगी जियो रे हवा में जवानी कर दिन समय में जियो संगी जियो रे हवा में जवानी कर दिन समय में अरे नचे नचे के हरे गुया संगे चोराई के अंगना के हरे धुला रही दे थैंक यू जोबोद बाखनायथाव जोबोद गोजोनथाव बेल' नङा नेपालि आदिबासिल' नङा दा बिथाङा जोंनि नैबे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिफोरनि मेथाइखौ बिथाङा खननो हायो जिहेतु मोनसे नैबे समाव आं खावलायबावगोन मोनसे खनबावनो थाखाय जिहेतु जोङो गुबुन गुबुन हारि माहारिफोरखौ लानानै जोंनि नैबे आसाम बा बिटिआर रायजोआ दा बेखायनो मोनसे राभा मेथाइ खननो थिननायलाय आं खननोसै Zred zred rampa, hir hir rampa japa. Zred zred rampa, hir hir rampa japa. Urang parang angemun, ame to ngajasa. Urang parang angemun, ame to ngajasa. Zred zred rampa, hir hir rampa japa. Zred zred rampa, hir hir rampa japa. Thank you. जोबोद गोजोनथाव निउज 24 नि नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि दिनैनि जे मोगा-मोगि हाबाफारि बेयो थुंगिनायनि लामायाव दा बेनि सिगाङावनो खावलायदों सासे मेथाइ खनगिरि लोगोसे मोसाखावरि आरो लोगोसे लेखा बे मोनथाम बिथिङाव खेबसे लागैनो जौगानायनि खामानिया जोबोद गोब्राब नाथाय बे गोब्राब खामानिखौबो एसे गोरलैनो मुं आरजिना लानो हादों थरायना बिथां जुरि बर'आ दा बेखायनो आंबो खावलायदों जोंनि उन जोलैफोर बर'नि जायफोर उन जोलैफोर दङ बिथांमोना बिथांखौ सासे जेरैबायदि सुबुं धोन जाबाय दा बे सुबुं धोन हिसाबै गनायना लानो खावलायदों बिथांबायदि आरो गोबां जोंनि गेजेराव जोनोम जाथों दा बर'नि ओनसोलफोराव गोबां जायगा दङ जायफोराव जुरि बर' बायदि दंमोनब्लाबो नाथाय बेबायदि खाबुखौ मोनाखै आरो बे खाबुखौ होनांगोन जोंनि नायगिरि बिथां रायजोमोना बिथांखौ जुदि अनसायोब्ला थारैनो बिथांनि जि इयुन मिजिं हयथ' बे इयुन मिजिङा मोगथां महर मोनगोन बेनिखायनो नैबे समाव जोंनि निउज 24 नि जायफोर नायगिरि दङ रायजो राजा दङ बिथांमोनखौ बिथांनि हाबाफारिखौ अनसायनो खावलायदों आरो जों निउज 24 जानानै रायजो राजाखौ खावलायनो सानदों जे नैबे लकडाउननि समाव जिहेतु बिथाङा न'आवनो थानो गोनां जाबाय आरो नैबे जानांगौ बैसागु बोथोर समाव हयथ' गोबां स्टेज प्रग्रामफोर मोनगौमोन नाथाय बे स्टेज प्रग्रामफोरनि थाखाय नैबे लकडाउन जानायखाय बैसागुआवबो मोजां रंजानो हायासै दहायनो बिथाङा मख'दों दा बेनिखायनो न'आवनो थानानै जिहेतु बिथाङा बे मेथाइ खननायनि जि सरसा मोसानायनि जि सरसा बे सरसाखौ बिथाङा खालामदों दा बेनिखायनो
जोङो नैबे मोनसे फिसा जोंनि नाजानाय निउज 24 बड'लेण्ड चेनेलजों जाहाथे बिथांनि जे मुं खामायनाय मुं आरजिनाय बे मुं आरजिनाया जाहाथे लहरायलाङा जाहाथे रायजो राजाफ्रा मबाइलनि गेजेरजोंनो बा बे नैबे चेनेलनि गेजेरजोंनो नायनानै जाहाथे रायजो राजा एसे गोजोनग्लाय लानो हायो बेनि थाखाय जों नाजाबाय बिथांनिफ्राय जों गोबां खोथाफोरखौ मिथिबाय बिथाङा सासे थारैनो जोंनि सुबुं धोन आरो बे सुबुं धोन हिसाबै जिहेतु बेनि थाखाय सुबुं धोन होनदों जिहेतु कथक नित्य जाय बे मुंखौ बिथाङा जिहेतु लानो हादों दा बेनिखायनो बिनि गेजेराव फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि बर' जि फक मोसानाय बा खुगा मेथाइजों मोसानाय बेफोर मेथाइजों लोगोसे माने बे कथक मोसानायजों जाहाथे जों मिक्सआप खालामनानै जाहाथे जोंनि रायजो राजाफोरनो मोनसे गोदान मोसानायनि बिथिङावबो जाहाथे जौगालांनो हायो बेनि थाखाय बोर सारस्रिदों आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि रायजो राजाफोरा थारैनो अनसायनानै बिथांखौ जोङो गोजौआव लांनो थाखाय बयबो नाजागोन आरो बेनि थाखाय रायजो राजाया जायगा होयोब्ला थारैनो अनसायोब्ला बिथांनि जि नाजानाय बे नाजानाया अरायसम गोजोन महर मोनगोन बेखौ खावलायबाय गिबि माने जोबथारनायाव नैबे लकडाउन समाव रायजो राजाखौ मा होननानै खावलायगोन बे जोबथा रावखौ जोङो बिथांनि खुगानिफ्राय एसे मिथिनो गिबियावनो दाथ' मिथिखादों कर'ना भाइरास COVID-19 बिनि थाखाय सारा बुहुमानो दुखुनि जिङाव साग्लोबना दं नोंथांमोना गभर्नमेन्टनि थिननाय गासै बिथोनफोरखौ मावनांगौ न'आवनो थानानै गावखौबो रैखा खालाम लोगोसे नोंनि न'खरनि बयखौबो लोगोसे नोंनि खाथि खालानि बयखौबो रैखा खालाम मानोना न'आव थाब्लानो बेजों बे एटाच खालामाबानो जोंनि बे कर'ना भाइरासआ जोंखौ गाज्रि गोहोम खोलैनो हानाय नङा बिनि थाखायनो गभर्नमेन्टनि थिननायखौ मानिनो नाजा जानला मानला बिदि ओंखारलायनाङा स्टे सेफ स्टे ह'म थेंक इउ थारैनो बिथाङा खावलायदों बयबो न'आवनो थानांगोन आरो न'आव थायोब्लासो बे कर'ना भाइरासनि गोसारनायनिफ्राय जोङो गावखौ रैखाथि खालामनो हागोन गावखौ रैखाथि खालामनाय माने न'खरनि साफ्रोमबो ओनसोलनि साफ्रोमखौबो बासायनाय दा बिथाङा जोबोद मोजां खोथा बुंदों दा बेखायनो जोंबो निउज 24 बड'लेण्डनिफ्राय बयखौबो खावलायगोन जाहाथे नैबे कर'ना भाइरासनि गोसारनायनिफ्राय जोङो गावखौ जुदि बासायनांगौब्ला न'आवनो थानानै सेफ थानो हागोन बेखौ जों खावलायबाय जोबनायाव निउज 24 बड'लेण्डनिफ्राय दा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि बर'नि जे हारिमुफोर दङ बे हारिमु बिथिङाव बिथाङा सासे राफोद मोसाखावरि मेथाइ खनगिरि हिसाबै जाहाथे बिथा दानो हाथों बेखौ जोङो इसोरनि खाथियाव बरसा लाखिबाय बेनिखायनो बेजों लोगोसे दिनैनि निउज 24 बड'लेण्डनि जि हाबाफारि मोगा मोगि लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो थुंगिबाय आरो बेखायनो जोङो खुलुमनाय